So logoफोर वेलकाम टू माय 5G ब्लॉग यूट्यूब चैनल आंनि बे गोदान भिडियोआव फिन बरायहरनाय थाबाय। स' आं दिनै बे भिडियोखौ बानायनायनि जाहोना जाबाय भिभ'इसनि चेनेलखौ लोगोफोरा नोंथांमोना डिलेट जाबाय होननानै जेनेबा सानना लादो जे सोरबा दुखु मोनदो। स' आं दिनै बेनि बागैनो एसे फोरमायना खिथागोन। स' नोंथांमोना भिडियोखौ नायलांबानो जाबाय जोबजासे। स' भिडियोखौ नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब बानाय आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो। स' आं दिनै बे भिडियोखौ मानो बानायदों नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। आं दा बावैसो सिगाङाव बुंथिना होदो। स' नोंथांमोना भिभ'इसनि चेनेलखौ डिलेट जाबाय जे भिडियो होनो हाला, जे बिथांनि चेनेला डिलेट जाबाय। स' बेबायदि साननानै नोंथांमोना दुखुबो मोनदो जानो हागौ, भिडियोबो नुनो मोनला सानदों जानो हागौ। स' भिभ'इसनि चेनेला डिलेट जायाखै, जे माबाल' जाना दङ आरोना, टु मेनि स्ट्राइकल' नांना दोङो, चेनेला डिलेट जाथ'वा। बेयो जाबाय टु मेनि स्ट्राइकआ मास मोनथाम एबा मास मोनब्रै नांनानै जेनेबा बिदि देखायबाय थागोन। स' मास मोनथाम मास मोनब्रै बारलांबाथाय आरो भिभ'इस बिथाङा भिडियोखौ होफिननो हागोन आरोना। स' बिनि चेनेला डिलेट जाया। स' नोंथांमोना बारा टेनसन लानाङा। बिथाङानो बुंखादो भिडियोआव, भिभ'इस चेनेल भिभ'इस इउटुब चेनेलाव भिडियोआ फैफिनगोन, नोंथांमोना टेनसन लानाङा होननानै बुंखादो भिडियोआवनो। स' नोंथांमोना भिडियोआव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ। बारा टेनसन लानाङा, बिथांनि चेनेला डिलेट जाथ'वाखै। स' बिथांनि चेनेला मानो बेबायदि जादों? स' दाख्लैसो बिथाङा आइफन बुख्रुबनानै मोनसे भिडियो होदोंमोन ना, बेनि थाखायनो बेबायदि स्ट्राइक नांदों आरोना भिडियोआव, जेनेबा बेबायदि फैदो। आरो भिभ'इस बिथाङा आरो बेलेग गुबुन एप्सफोरखौ प्रम'सन बानायबाय थायो, जेनेबा एलपार्टिस होनानै बेबायदि एप्सखौ डाउनलड खालामनानै बेबायदि गेलेनानै फैसा खामायनो हायो। जेनेबा बेबायदिफोरखौ प्रम'सन खालामबाय थायो एलपार्टिस होनानै, आरो बेबायदिफोरखौनो इउटुबा एसे बिजिरना नायनानै बेबायदि टु मेनि स्ट्राइक होना होयो। मानोना बेफोरबायदि एप्सआ जुवायावसो थाङो। जुवायावबाथ' आरो इउटुबाथ' आरो नेमखान्थि दंखायो। स' नेमखान्थि बायदियैसो सोलिनांगोन इउटुबनि। स' आरो बेबायदिनो बेलेग गुबुन एप्सफोरखौ एलपार्टिस होनानै बेबायदिनो फैदो। इनिया खेबनै जाबाय बिथांनि बेबायदि टु मेनि स्ट्राइक जानाया। स' आरो नेक्स्ट बाराव बेबायदि फैबा बिनि इउटुब चेनेला डिलेटबो जानो हागौ आरोना। स' बिथांनि इउटुब चेनेला डिलेट जाथ'वाखै। नोंथांमोना मास मोनब्रै मास मोनबानि उनाव बे भिभ'इस इउटुब चेनेलाव भिडियोखौ नुनो मोनफिनगोन। स' बिथाङानो बुंखादो भिभ'इस इउटुब चेनेलाव भिडियो फैफिनगोन होननानै, होफिननो हागोन होननानै। स' नोंथांमोना बारा टेनसन लाना। स' आं दिनै बारा गोलाव बानायला भिडियोखौ। स' आंनि भिडियोखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, आरो आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो अन्नानै। स' थेंक इउ लोगोफोर।